बैसागु बोथोरावनो गोमानानै दं सनिमा राभा। फिसाया नागिरबायदों हाथा हामा। गसाइगाव बलामजरानि सनिमा राभाया 13 एप्रिल खालि न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, दिनैसिमावबो न'आव फैफिनाखै। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा गामिनि मानाय राभानि बिसि सनिमा एबा मन्दिरबाला राभाया थांनाय 13 एप्रिल सानखालि न'खरनि मानसिनो सोनाब बेंगलाव न'खरनि मानसिनाव आलासि जानो आरो माखासे मानसिफोरनो क'क्राझार बावखुंग्रि हाजो गाखोहैनो बुंनानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय गोमानानैसो दं। सनिमा राभानि मबाइला 13 एप्रिल बेलासिनिफ्राय दिनैसिमबो अफ जानानै दं। गोमानाय सनिमा राभाहा फिसायजों लोगोसे न'खराव बिमा बुरि बेरामजों नाख्रेबजानानै दं आरो 13 बोसोर बैसोनि फिसा हौवासा सासे दं। गोमानानै थानाय सनिमा राभाखौ न'खरनि मानसिफ्रा नागिरनानैबो जेबो खौरां मोनैनि थाखाय रायजो राजाफोरखौ सनिमा राभाखौ नुसनबायोब्ला आरो सोरबाफोर मिथियोबा नैबे 6900557689 आरो 7864078341 नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों फिसाय मानाय राभाजों लोगोसे। बर्तमान नों जाजोबो बां आं इनि हाफुसुफ्रि खावलायाखि माने नों हासायमोन जुदि आरो खोब साजों दतवा स्कुल फरायता खोब बालफोर खोब नेमा आटां बख्रान नों दासना अपनी आमायाव अवस्था बिगिने फांता तेवो फेरे खोब नेमा आखि तेवो सेमबांगना बरिसिन बदे नांता ते सामसिक दन सुंसुं मोना नान खुटी अमरा खरंता आखि माने आं बादासम मानसा उना इगिन लेतना गुलिता बगम फांता आखि तेवो सेमबांगना नों जुदि सुंसुं मा खोब बालफोर खोब नेमा के याव इनुरोत आं लिलुगु चंग लिलुंगा बर्तमान के लिलुगु चंग कितो दसमानसा आं उनिबांती सुंसुं फांता आखि जुदि इनिबान जुसुमिनिया जुदि उतुंबा संसार साने जुदि बुलटोरन आं माफिया आखि माफिमन जुदि हमरा खोब हासे माबार जुदि बालफोर संसाराय खोब नेमा आखि तियान आं येन खावलायो के निमिसिका इबेन दुसनवा लेतो समय बेना दाखम लेतना लेते समय तो आं तो ओके दसमान समा कितो आं टिप केप्रिं फैतो एन नम्बर फोन गसे बाटा आं सब कटाय ति आमिनि फुंकुराले बकन दुनतामान आबै जकन आर नगुं फुयो आमे बराबटा सोंवा अतो नां बेंगलं लेतना बकन दुनता आखि ति उसन नायतना आं पिजिके बेंगला इचिचे कल गसे आं कन्टेक्ट गसे वन कुनु खबर सबर तंसा मानसो बाटा मानसो बकन दुनता आखि आं दिनै बे निउस चेनेलाव गुबै फैनायनि गुबै थांखियानो जादों बारग' 13 थारिख एप्रिल सानखालि आंनि बियानै फिसा हिन्जावसा नामा सनिमा राभा आरो बेनि फिसायनि नामा जाहैदों मानाय राभा गामिया बल्लामझरा गथ' सासेनि बिमा बियो 13 बोसोर बैसो गथ'नि बिमा लोगोसे न'खराव बिमा बुरै सासे जब्रा हालोदाव दङ बे गथ'साया दिनैहाय गावनि न'खर संसार गारनानै बिसि फिसायखौ गारनानै बिमाखौ गारनानै बेंगलाव थांनो होननानै बारग' 13 थारिख खालि बेंगलाव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदों मोनासिमाव जेबो खबर मोनैलाय फन खालामलायब्ला ओइदिननिफ्राय बेनि मबाइला सुइच अफ जानानै दं दासिमबो बेजों खुनु जगाजग लानो हायाखै दासिमबो मबाइला सुइच अफ कन्डिसनावनो दङ बेखौ लानानै बिनि फिसाय लोगोसे न'खरा दाब दाब जायगायाव बेखौ नागिरबाय नाथाय जेरावबो बेखौ दिहुननो हायाखिसै नागिरब्लाबो जोबनायाव उफाय गैयैलाय बे जाथायखौ लानानै दिनै जोङो सराइबिल आउटपस्टआव फैनानै बे पारपासाव जों मोनसे FIR साबमिट खालामनानै फैबाय थ' जोबनायाव आं बेखौनो फंसे बाथ्रा रायजो राजानिसिम खावलायनो नागिरो जाय गथ'साया दिनै न'खर संसारखौ नागारनानै गोमाना दं सोरबा अनसुला अनसुलि रायजो राजाफ्रा बबावबा लोगो मोनबाय बायोब्ला जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव जोंनो एसे खबरखौ हरनो थाखाय आं खावलायहरबाय नाम्बार बावदों नोंथांनि मोनथिनाय बादिबा हौवा हिन्जाव माबा मोनसे दावराव जायोमोन नामा बेनि सिगां मोनथिनाय मथेब्ला हौवा हिन्जावनि गेजेराव खुनु रोखोम नांलाय खमलाय जायाखै जोंबो सेरखम सिङावनि गावसोरनि सिङावनि बाथ्राफोरखौ मिथिया गावसोरबा मालाय बिसि फिसायनि गेजेराव मा बाथ्रा दङ बेखौ जों बुंनो हाया किन्तु मिथिनायाव
সেই रोखोम बिसि फिसायनि गेजेराव खुनु रोखोम नांलाय खमलाय जायाखै दा मा जाहोनाव खारदों बेखौ जोंबो मिथिया न'खरा दा जायनाखि व्यक्तिया गोमानानै दं बिथांनिसिम मा खावलायहरनो मा बुंहरनो हास्थायो जायनाखि व्यक्तिया गोमानानै दं नाम बुं सनिमा राभा बेनिसिम आङो राभाजों फंनैसो खावलायहरनो सानदों मा सनिमा नोंनि आमाय बुदि असुस्थ अबस्था आरो पमरसालेखौ फरायमा पातंनि साबतै उगना गाना नों एपिनगो संसाराव चलेबले थाखायमोन नों बानुगना बैरा चलेबले पांचैमोन आं खोब हापा संनाय प्रेम खावलाय बेसेता हासायमोन नों बान एपिनगो संसार जैमोन एपिनगो संसार सारथवाय एपिनगो बालफायमोन जोगसादोमोन पेनेमसा रोजि सानिगोमोन आङो ने पताङाय प्रेमनि नेलागोन खावलाय बेसेतौ